बिथांमोना भिडिअ लागासिनो फट' लागासिनो टिपिनि माबायाव अर्किड फार्माव अर्किड रिसार्च सेन्टार टिपि ओइ मानो जुम जानो ना सार एक्टरफ्रा फट' लागासिनो यो फ्रेम बानायना दोनदों फट' लाग्रा फट' लानो हागोन ओइ आसोल थायोलाय फट' लानो आसोल ओइ आसोल आसोल बे साइडआव मा पार्सल खालामदों केमेराया बिबारफोर दं मानिबा फार्म हाउस मा लिरदों बेयाव लेडि दावबायफैदों अरुणाचल टिपियाव टिपि अर्किड फार्माव फैदों बिथाङा बिबारफोरखौ नायदों बिबारा बारना दङ मा बिबार होनो बेखौ रायजोफोर समावनो खोन्थाहरलाय नोंसोरो कप' बिबार ना मा बिबार होनो बेखौ येल्ल' कालारनि बिराद समायनाखा आरो बिनि गेजेरावनो नै बिबारफोरनो दै होग्रा मा होनदों फट' लानो बे बिथाङा बिराद फट' जागासिनो फट' लाना होनदों बेखौ एसे सारखौ जों फट' लानो नागिरदों हाबबोयो आरो नै गाग्राया दंफांनि बायदिसो होदों बरिया दंफांनि बायदि दंफांनिनो पाकानि स्टाइल गुफुर कालारनि बाहेराव नै बेबायदि लकेसना माबाया जोंनि लोगोफोर फैगासिनो दं नुहुरला माथो बिसोरखौ नै बिराद मोजां बेयाव बिबार मा दंफां गायदों नै अर्किड जंगल लेबरेटरि ग्लास हाउस वाशरुमबो दं नोबा बे साइडआव ओइ बेयाव हाबनि फै नै बिथिं बेयाव माबा लिरनाय दङ फरायना नाय थानोबो हागौलै एनाकन्दा माबा रंथ्राननि हाग्रा बायदिसो रंथ्रान फिल्माव बिदिबो दं बेबो कप' बिबार नै बिबारा असलि नङा दे बानायनायसो होद मा बार नांदों अ बेयाव दं मोनसे नै बिथाङा इउटुबार सासे नै बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो इउटुबाव सार्च खालामबानो जाबाय आपु ब्लग ना मा नाम मोनलाय चेनेल नामा नोंना आपु ब्लग साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर गोदान गायदों